BPF नि गोख्रों लाइमोन दैदेनगिरि बिथां कास्टम बसुमतारी सारा BLT नि जि BTC सुक्ति बे सुक्तिनि सायाव माखासे माने खेंफ्रुदों बा खेंफोरथि होदों बिथां सारा लाइमोन दैदेनगिरि गोख्रों बिथाङा मा बुंदों आं नोंथांमोननिसिम होनो थांगासिनो दङ त' बेनि सिगांनो फैबाय थानाय गोदान बोसोर थामहिनबा निउ इयारनि बयनिसिमबो गोजोननाय सिबिनाय अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय एडभान्स हेपि निउ इयार बयनिसिमबो आरो बेजों लोगोसेनो गोजोन मोनाबिलिनि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय खुलुमनाय अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावबाय Hope you guys फैबाय थानाय गोदान बोसोरा नोंथांमोननि जिउआव साफ्रोमनिबो जिउआव गोजोन आरो खुसिनि जि इसारा लाबोयो आरो बे समावबो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ त' भिडिअखौ फुल नायजोब अब्लासो मोजाङै बुजिनो हागोन त' भिडिअखौ फुल नायजोबखांनायनि उनाव कमेन्ट हरनो थामहिनबा कमेन्ट खालामनो दाबाव खुलुमबाय नमस्कार আজি মোৰ হাতত এখন কিতাপ আছে মাই কান্ট্রি মাই লাইফ এখন কিতাপ বায়োগ্রাফি অফ ফর্মার ডেপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ এলকে আদবানী সাৰৰ তেখেতে নিজৰ লিখা দিनै आं नोंथांमोननो माखासे खोथा फोरमायनानै होनि बे बिजाबा जाहैबाय माय कान्ट्री माय लाइफ आरो बे बिजाबा बायोग्राफि बुक फर्मार डेपुटी प्राइम मिनिस्टार अफ इंडिया एलके आदबानी सारनि दा बिथाङा बे बिजाबखौ गावनो लिरनाय आरो बे बिजाबखौ नैबाव फरवार्ड खालामदों बाय अटल बिहारी वाजपेयी बिथाङा प्राइम मिनिस्टारमोन बिथाङा फरवार्ड खालामदों बिथाङा सासे गेदेमा सुबुं दा आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों बे बिजाबा माय कान्ट्री माय लाइफ बायोग्राफि बिजाब आरो बे बिजाबखौ एलके आदबानी सार बिथाङा गावनो लिरलांनाय दा जोंनो जोबोद गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय बिथांनि बायोग्राफि बिजाबाव जोंनि सासे गेदेमा सुबुंनि नाम दङ आरो सोर गेदेमा सुबुंनि नाम दङ आं नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों মই আজি আপোনালোকক মই জনাম যে এইখন কিতাপ মাই কান্ট্রি মাই লাইফ এইখন কিতাপত আমাৰ এজন নেতা তেখেতৰ নাম ইয়াত আছে আৰু তেখেতৰ বিষয়ে কি লিখিছে এইটো মই আপোনালোকক আজি মই জনাম তো মই दिनै नोंथांमोनखौ आं फोरमायनो सानदों नैबे बिजाबा जाहैबाय नैबाव लिरदों हाउ पीस वाज इफेक्टेड उइथ बड' टाइगार नोंथांमोना बड' टाइगार होननायाव मिथिखाबाय আপোনালোকে গম পাইছে বড' টাইগাৰ কোৱালৈকে আপোনালোকে গম পাইছে যে এই কিতাপত লিখিছে যে এলকে আদবানী সাৰে যে হাউ পীস वाज এফেক্টেড উইথ বড' টাইগাৰ সকলৰ লগত কেনেকৈ আলোচনা হৈছিল আৰু কেনেকৈ বিলটিৰ লগত কেনেকৈ আলোচনা হৈছে আৰু কেনেকৈ বিটিএডি গঠন কৰা হল ইয়াৰ বিষয়ে ইয়াত আলোচনা কৰিছে যে आं नोंथांमोननो फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बड' टाइगार्सफोरजों बोरै सावरायनाया जादों आरो आसाम सरकार आरो भारत सरकारा बोरै इनिशिएटिभ लादोंमोन बे खोथाखौ बाव फोरमायनानै गालांदों आरो बाव फोरमायलांदों माननीय एलके आदबानी सारा जेलानाखि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन बै समनि जोंनि बिएलटिनि दैदेनगिरि बिएलटिनि चेयारमेन मानाव गेदेर हाग्रामा बसुमतारी होननानै बे बिजाबाव लिरदों हाग्रामा बसुमतारी हयथ' बिथाङा बिएलटिआव थानाय समाव बसुमतारी टाइटेल लादोंमोन खोमा जे बिथाङा बाव लिरदों भारत आरो पाकिस्ताना जेला जुद्ध जायोमोन अब्ला जोंनि दैदेनगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा भारत सरकारनि जानानै पाकिस्तानजों भारत सरकारखौ सहाय खालामनाय भारत देशखौ सहाय खालामनाय बे बाथ्राखौ जेला बुंदों फोरमायदों अब्ला भारतनि गोबां दैदेनगिरि बिथांमोननि गोसोखौ जै खालामनो हादों होननानै बे बिजाबाव लिरनानै गालांदों এই কিতাপত লিখা হৈছে যে যেতিয়া भारत और पाकिस्तान মাজত যেতিয়া যুদ্ধ হৈছিল এই সময়ত বিএলটিৰ চেয়াৰমেন সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে ভাৰত দেশ হৈ পাকিস্তান লগত যুদ্ধ লাগিল বা ভাৰত দেশক সাপোৰ্ট কৰিছিল ভাৰত দেশ হৈ তেখেতে ভাৰত দেশক সাপোৰ্ট কৰি তেখেতে বহুত কথা কৈছিল এই সময়ত এই কথাবোৰ সন্মানীয় এই সময়ত প্ৰাইম মিনিষ্টাৰ অটল বিহাৰী वाजपेयी আৰু ডেপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ এলকে আদবানী তেওঁলোকৰ মনটো জয় কৰিব পাৰিছে বুলি তেওঁলোকে এই কিতাপত প্ৰকাশ কৰিছে आरो बाव लिरदों जे जोंनो आमार केनेकै 6 शिड्यूल दिया हल जोंनो बोरै 6 शिड्यूल होनाय जाखो आरो जोंनि बर' रावखौ बोरै 8 शिड्यूलाव रिकगनाइज होखो 8 शिड्यूलाव जोंनि भारत देशआव बिराद माने लैंग्वेज दं बिराद भाषा दं नाथाय सबनि भाषायाबो 8 शिड्यूलाव रिकगनाइज मोनाखै
नर्थ ईस्टनिफ्राय फ्राय मोनथामल' भाषाया रिकगनाइज दङ मनुपुरी आसामिस आरो बड' दा जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा जे बोरै बर'नि रावखौ 8 सिडुलाव सोखो आरो बोरै जोंनो 6 सिडुल होखो बे बाथ्राखौ बाव लिरनानै गालांदों मानाव गेदेर एल.के. आडबाणी सारा आरो बाव लिरबावदों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ बाव लिरनानै गालांदों तो आमार काने बिराद गौरवर कथा जे हराय चिर जीवनर काने माय कान्ट्री माय लाइफ सन्मान एल.के. आडबाणी सारर बायोग्राफी किताबत आमार एकजन नेता हाग्रामा महिलारी सारर बिखय आरो केनेকৈ আমাক বিটিসি দিলে কেনেকৈ আমি বিটিসি পালু আৰু কেনেকৈ ইয়াত শান্তি আহিল আৰু কেনেকৈ ইয়াত ডেভেলপমেন্ট মানে কেনেকৈ তেওঁলোকে আমাক কনস্টিটিউশনালি এমেন্ডমেন্ট আমাক 6 শিডিউল দিলে এই কথাবোৰ ইয়াত লিখি থৈ গৈছে আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ কথা আৰু মই ভাবো বিটিসি অঞ্চলৰ उपेन्द्रनाथ ब्रह्म फादार अफ बड'ज और सन्मानीय हाग्रामा महिलारी सार तेखनलोকৰ দুইজনৰ নামহে হয়তো ইয়াত মাই কান্ট্রি মাই লাইফত মেনশন ইয়াত আছে তো আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ কথা অসমৰো আছে বহুত বিভিন্ন অসমৰ নেতাসকলৰ নাম এই কিতাপত আছে যে जोंनि थाखाय बिराद गोग्गानाय बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बे बिजाबाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि मुङा बे गेदेमा मानगोनां एल.के. आडबाणी सार फर्मार डिप्युटी प्राइम मिनिस्टार अफ इंडिया बिथांनि गावनि लेखा अट'बायोग्राफि बिजाब आरो गावनो लिरनाय बे बिजाबाव जोंनि दैदेनगिरिफोरनि मुङा थानाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि सोमोन्दै लिरनानै गालांनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो चिर जीवननि थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरनि नामा मुङाबाव थालांबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बे जाफुंनो हादों मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि थाखायसो बिथांनि दैदेनगिरिनि थाखायसो जानो हादों ओंखायनो आं खावलायनो सानो जाय फरायसा बिथांमोनहा बिजाब फरायनो मोजां मोनो बे माय कान्ट्री माय लाइफ बे बिजाबखौ बायनानै फराय जोबोद नलेज मोनगोन जोंनि नर्थ ईस्टनि सोमोन्दै बा जोंनि बिटिसिनि सोमोन्दै जिসকলে ছাত্ৰ ছাত্ৰী जिসকলে किताब पढ़ी ভাল पाय মোৰ চেৰৰ পৰা অনুৰোধ যে মাই কান্ট্রি মাই লাইফ বায়োগ্ৰাফিক কিতাপ এল.के. আডবাণী ছাৰৰ আৰু তেওঁই লিখিছে এই কিতাপখন কিনিত পঢ়ক बहुत इंडियन पलिटिक्सर ऊपर आपलोके ज्ञान पाब और नर्थ ईस्टर विषय बहुत इयात चर्चा करिसे तो मोर इटुए अनुरोध जोबथारनायाव गासिबो फरायसा बिथांमोनखौ जाय जाय बिजाब फरायना मोजां मोनो नोंथांमोनखौ बे बिजाब माय कान्ट्री माय लाइफ बे बिजाबखौ फरायनो थाखाय आं साफ्रोमबो खावलायनाय थाबाय थैंक यू गोजोन्थों।